आंखौ मोजां मोनो बिथांमोनहा लुबैदोंबाबो आं निमाहा बियो बै आंनि समर्थक आंखौ मोजां मोनग्राफोरनि खाथियाव आं निमाहा बियो जे एबार आंखौ निमाहा होदो जुदियो लुबैदोंब्लाबो आं गेलेनो हानाय नङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो गासिबो आं हगारजोब्बाय जे बिथाङा मोजाङैनो बिसार खालामगोन बिसार खालामनानै सोरनो होयोब्ला माने थाखा फैसाजोंबो खमथा थागोन आरो बेहा माबा मोनसे इमेज थागोन बे इमेज गोनां मानसिखौनो होगोन होननानै आं बिथांनि सायाव भरसा खालामदों आरो गावबो आं बिथांजों रायलायखाबाय आं गेलेया गतिके आंनि नामखौ होनो नाङामोन होननानै बुंखादों थेवब्लाबो बिथाङा बिदि होनदोंब्लाबो आंनि नामखौ 1 नम्बराव होदों बेखायनो धन्यबाद रायजो राजाया एसे भरसा खालामदों आंनि सायाव भरसा खालामदों जाथिया किसुमाना भरसा खालामदों सासे दखना गानग्रा माने बिपिएफनि लिडार हिसाबै नाम ओंखारनायखाय खुसि जादों जाथिनि परिचयखौ होनो हागोन होननानै बे हिसाबैनो आं बिथांमोनखौ बुजायहरबाय माने नाङा बे परिचयखौ होनायनि खाबुखौ मोनगोनब्लाबो खिन्थु बिरोधि दला ओरैबायदि क्रुसियेल इलेक्सन गेलेगोन बेखौ नायहरनानै बे दावहानि फोथाराव माबायदि जाहैनो हागौ बेखौ सिन्था खालामखानानैनो आङो माने फावसयबाय आरोखि खारन दा माने ओरैबायदि जाबाय माने बिजनेस कमिउनिटिनिफ्रायबो माने बिपिएफखौनो हामफ्लायनाय दा नुनो मोनदों खारन दा बिजनेसा एखेबारे गोग्लैसोनाय जाबाय सानसेयाव बहनैयानो जानो बेबायदि रिपर्टफोर जोंनाव फैदों आरोखि दा बिजनेस कमिटियाबो जिहेथु जोंनि प्रतिनो सापर्ट दङ माने सोरबा प्रलबन होयोब्ला माने लफायोब्ला बेवहाय बिसोरो माने कनभिन्स जानाय नंला बेखौ जों नुनो मोनो आरोखि आरो प्रतिथ' जाथियानो दा आवगायनानै फैदों आरो जोंहा प्रतिथ' जाथिनि सायाव खामानि मावनो स्टाडि खालामनो जोंहा मोनसे सेलबो दाबाय बेंगलि सेल दाबाय आदिबासि सेल दाबाय राजबंसि सेल दाबाय गुरखा सेल दाबाय बेबायदि सेलनि गेजेरजोंनो जोङो बै रायजो राजाखौ बिसोरनि सेन्टिमेन्टखौ जोङो मोननो हागोन होननानै आं भरसा खालामो माने खस्थ' खालामगोन खस्थ' खालामनानै जोंनि केन्डिडेटआ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आं खामानिखौ मावगोन गोदोबो सानसुमा कंग्र बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेयोबा आं बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोनायनि माबाखौ भटखौ होबोदों गोदोनिफ्रायनो दा दिनै जोंहा बिपिएफआ बहुद माबायाव क्राइसिसाव दं गतिके जोङो हारसिंनो गेलेनो नागिरदों जेराव हारसिं गेलेनांगौ जिहेतु जों बयबो खस्थ'खौ खालामनांगोन आरोखि आरो दा ओरैनो जोंना वेबआ मोजांखा गतिके जों जनानै थायालासिनो जों आरोबाव बयबो मोजाङै जुदि खामानि मावनानै होयोबा जोंना जाय केन्डिडेट जागोन जायखिजाया माने खाम्फानो जा सोरबायानो जा बियो देरहाहैनो हानायनि क्षमताखौ मोनगोन आरो क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।